दिनैनि गुबै थांखिया जादों नैबे लावफानि आरो जोंनि गोबोरखि बिखा ना गोबोरखि बाजाराव गोबोरखि गोरबो हालामाव गोबां जायगानि बर'फोर जायफ्रा लेन्डलेस जानानै दङ बिथांमोना बेवहाय हा लानानै दंफैयो किन्तु एज पार दा नर्म्स एफआरसिनि आयेन बायदियै बे हालामावहाय थानो हाया। किन्तु दिनै जोंनि बर' फिसाफ्रा ओरैबायदि आलाय सिलाय जाबाय गासैबो आलाय सिलाय जानाय बे हालामनि बे एरियानि स्पेसियेलि बे चिरांनि बे लावफानि आरो जोंनि गोबोरखि बाजार हालामनि गोबोरखि गोरबो हालामनि मानसिफोरखौ ज' खालामनानै गुबुन फरेस्ट एरियायावहाय जों रावखौबो दोनालासिनो फरेस्टखौबो जोंनो बासायगोन। बे फरेस्टखौ गायनायनि थाखाय जोंहा गभर्नमेन्टआ मोनसे प्लान लादों। बेवहाय लाख लाख थाखा फैगोन बिनि खामानिफोरखौबो जोंनि रायजो राजाफ्रानो मावगोन। पार्मानेन्टलि जोंनि बे हालामनि रायजोफ्रा जोङो मोनसे बेबस्था लादों बयनोबो लेन्ड राइटनि मोन्थाय होनो नागिरदों एसेब्लाबो। किन्तु माबोरै होगोन बेखौ आङो जोंनि एफआरसि कमिटिनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन। बेखौ जोङो प्लान लाखाबाय। किन्तु जोंनि मानसिफ्रा माखासे पलिटिकेलि इनस्टिगेसन मोननानै माबा जाया जुया बायदिसिना नागारा नुगारा होननाय बे एखे मा होनगोन सासे गोरलै मानसिनि राव। किन्तु गावनि फिसाफोरखौ गावनि हारिखौ इयुनाव जुदि मोजां खालामनो नागिरदोंबा हानि मोन्थाया नांथारगोन। हानि मोन्थायनिफ्राय जानगारना थानाय माने बिस्रा गावनि इयुना जोबनाय। आंहा जेबो जाया बेक्तिगत भाबै आं रनजित बसुमतारी हिसाबैनो थागोन मानसि हिसाबै। किन्तु आंनि हारिया जोंनि हारिया लस दङ बेखौसो जों साननो गोनां जादों। बेनिखायनो बे हालामनि मानसिफोरखौ बोरै हानि मोन्थाय होगोन बेनि थाखाय जोङो स्टाडि खालामनो सावरायनो रायजोफोर फैदों। गोबां मानसिफ्रा नंगौ लुबैसुला मानसि दङ सोरहाबा पलिटिकेलि इनस्टिगेटेड जानाय मानसि दङ बिसोरो बायदिसिना बुंखागोन जों बेखौ केयार खालामा। जोंहा आयेन दङ अननायनिबो आयेन दङ रागानिबो आयेन दङ मोननैबो आयेनखौ जों बाहायगोन। जाय अनजायो बिथांमोना अनजागोन जाय अनजाया बेखौ जोङो रागानि आयेनजों जोङो बिथांमोनखौ समाधान खालामगोन। बाखि खोन्थाया बेखिनियानो। रायजोफ्रा माबोरै सन्थुस्थ' जानो बिथांमोना मोनसे जायगायाव हा सिफायनानै गय गायनानै गुबुन मोनसे जायगायाव फाननाय मोनसे सर' जाबाय जोंनि बर' हारिया। समस्त नर्थ इस्टआनो जोंनि बर'नि हामोन। 7,000 बोसोर जाबाय जों बर'फ्रा बेवहाय रायजो जानाया। हा गैजाया होनबा लासिं सिं राव नङा होनबा? मुसलमानफ्रा फैदों जोंनि हादोराव 1205 मायथाइयाव। आहमफ्रा फैदों जोंनि हादोराव 1228 मायथाइयाव। जोङो फैदों जिसु ख्रिस्ट' जोनोम जानायनि 5,000 बोसोरनि सिगां। किन्तु बर'फ्रासो हा गैया बेसेबां लासिं सिं बाथ्रा। गाबोन नोंथांमोननो बे हाखौ हगारजोबनानै होगोन बेखौबो गाबोन फाननानै गुबुन मोनसे हाग्रा सिफायबावगोन। हानि मोन्थाय होननायखौ थांना थानायनि मोन्थाय होननायखौ जोंनि बर' फिसाफ्रा दाबो साननो रोङाखै। नंखायनो जोङो माखासे बुस्थुखौ जोंनि हारिया फोरोंनो गोनांथि दङ। ओंखायनो जों स्पस्त खोन्था जोङो मोननै पलिसि बाहायगोन। मोनसेया जादों केरट पलिसि मोनसेया जादों स्टिक पलिसि। केरट पलिसिया जादों अननायनि पलिसि। गासैखौबो जोङो अननायनि गेजेरजों हाखौ राननानै होनो नागिरदों। जोंनि सरकारा एज पार दा एफआरसिनि रुल बायदि बेखौ मानिबा मानिथों मानियाबा जोङो स्टिक पलिसि बाहायगोन। बेनो जादों एखेबारे बिराद स्ट्रिक्ट। सार बे ओनसोलजों लोगोसे गुबुन ओनसोलावबो गासैबावबो जोङो दिनै जागायजेनदोंसो। चिराङाव जागायदों। गाबोन जोङो हल्टुगाव डिभिजनाव थांगोन। समफोर जोङो कसुगाव डिभिजनाव थांगोन। बिनि उनाव थांगोन जोङो धनस्रि डिभिजन उदालगुरि डिभिजन मा होनो बाक्सा डिभिजन गोबां डिभिजनाव जोंहा हानि जेंनाया दङ बर'फ्रा। दुखुनांथावलै बाथ्राफ्रा क'क्राझारनि मानसिफ्रा दिनै हाखौ रेजिस्टार खालामना मियादि फाट्टा खालामना लानो रोङाखै लासिं बाथ्रा। क'क्राझारनिया रोङाखैबा जोंनि बर' फिसाफ्रानो हानि सायाव कनसियास नङा बे क्लियार जादों। गतिके हाखौ जोंनि सरकारा थानाय टाइमावनो गासैखौबो हानि जेंनाखौ जोङो फोजोबनो थाखाय दिनै थियारि जाना दं। सोरबाया पलिटिकेल लाबालाबनि थाखाय होख्रावबाय थाथों जों बेखौ केयार खालामा। जोंनि बर'नि फिसाफ्रा हानि मोन्थाय मोनथारनांगौ बेसो जोंनि मेइन उद्देश्य। फारसेथिं सार हाग्रा जोबलांनाय बिबाङा बांनाय लोगो लोगो बे माखासे दैनि फुंखा सियर आबाद बेफोरखौ एसे माबा जालांनाय ना बे नोंथांमोननि बे जा नोजोर बे सैथो खोन्था। 5 बोसोरनि सिगां जोङो जि दैखरनि दैखौ लोङोमोन देग्लायनि दिनाव बे दैखरनि रिङा 6 फुट गोजौआव गाहायाव थांनानै दा दैया रानलांदों। थामहिनबा दंफां लाइफां दाननायनि थाखाय जोङो जोंनि जा खेथि मावनाय दै लोंनाय बेफोरबायदि माखासे जेंनाखौ जानो गोनां जादों। किन्तु जा सिफायखाबाय बिनिफ्राय जों आरो गोदानै सिफायनो होलिया। बेवहाय गाबख्रावबाबो जों निमाहा होआ। गाबोन सबनियानिफ्राय बेवहाय केम्प थागोन। बेवहाय सोरबा हादान सिफायनो फैनायखौ जों गनायनो हाया। बाउण्डारिनि बेब'स्था लागोन नामा? बाउण्डारिनि बेब'स्था जों खालामखाबाय अलरेडि।
बे बाउन्डारि बायदिनो जों मानसिफोरखौ थानो होगोन, बेवहायनो राननो होगोन आरो गोदान हादान सिफायनो फैयोब्ला बिनि सायाव जों एक्सन लानाय जागोन। स्ट्रिक्टलि एक्सन आं नोंथांमोननि मिडियानि दिनैनि गेजेरजों दिनै मेसेजखौ होनाय जाबाय।